हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। एसएससि जिडिनि सायाव नोंथांमोननो मोनसे आपडेट लाना फैबावदों। बेनो जाबाय मा डकुमेन्ट्स लांफानांगोन आरो बाय'मेट्रिक्स खालामाबा एग्जाम होनो मोनगोन ना मोना। बेनिफ्राय लोगोफोर एग्जाम सेन्टारखौ सिटिखौ चेन्ज खालामनो हागोन ना हाया। दा गोबां कमेन्ट्स फैदोंमोन एग्जाम सेन्टारा गोजानाव जादों बा नोंथांमोना चेन्ज खालामनो हागोन ना हाया। खायसे बुंदोंमोन आं बेखौ होआखैमोन नाथाय गुबुना फैदों। दा बिनि सायाव जों कभार खालामगोन। थ' नोंथांमोना जायफ्रा इन्टारेस्टेड मोनो भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम आरो जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामना लानो हागोन। एसएससि जिडिनि सायाव आपडेट मोनबाय थानो बेनिफ्राय आसाम पुलिस इण्डियान आर्मि नोंथांमोना आपडेट मोनबाय थागोन। दा गोबां कमेन्ट्स फैदोंमोन सिगांनि भिडिअफ्राव टिए आर्मि माब्ला जाफिनगोन होननानै। थ' लोगोफोर टिए आर्मि जागोन आसामाव जागोन लोगोफोर तेजपुर साइडआव जागोन आं बेखौ खिथाखाबाय। सनितपुराव जानो गोनां दङ। थ' नोंथांमोना बेयाव इन्टारभिउ होनो हागोन डाइरेक्ट फैनानै। दा डेट क्लियार जायाखै। देन एसएससि जिडिनि अफिसियेल वेबसाइटआव जों फैबाय। जाय नोंथांमोना लगइन खालाम सानदों थ' नोंथांमोना इउजार आइडिखौ होनानै लगइन खालामबानो जाबाय आरो गाव गावनि प्रफाइलाव थांनानै नोंथांमोना बायदिसिना एसएससि नटिफिकेसन नायनो हायो। बेनिफ्राय एडमिट डाउनलड खालामनानै लानो हायो। दा जों नायनोसै दानिया लेटेस्ट निउसाव। दा लेटेस्ट निउसाव जों बेखौ नायग्रोनोसै भेरिफिकेसननि सायाव। दा बेयाव भेरिफिकेसन जागोन नालाय जायफ्रा एसएससि जिडिआव अनलाइन एग्जाम लिरगोन दा मा नटिस होदों नोंथांमोना बेखौ नायफिनबावदो। जायफ्रा गोदानै फ्रेश केन्डिडेट बांसिना मिथिया थ' जायफ्रा गोदानै थ' नोंथांमोना नायदो आरो लोगोसे जायफ्रा एग्जाम लिरबाय थाखायो नोंथांमोनाथ' मिथिखायो। अब्लाबो लोगोफोर एसएससि जिडिआ जेब्लायबो एडभान्स नटिस होखायो। दा दाखालिबो नटिस होदोंमोन लोगोफोर जे फट'आव डेट माने प्रिन्ट डेट होआब्ला रेजेक्ट जागोन होननानै एबा ब्लार होयोब्ला फुराना होयोब्ला रेजेक्ट जागोन होननानै। दा फाइनालि जामारदों बेनो। दा बे नटिसआ ओरैबायदि बुंदों लोगोफोर नोंथांमोना जेब्ला अनलाइन एग्जाम लिरनो थांगोन जायफ्रा गोदान केन्डिडेट बांसिना मिथिया जेब्ला नोंथांमोना अनलाइन एग्जाम लिरनो थांगोन अब्ला नोंथांमोनखौहाय एग्जाम लिरनायनि सिगां बाय'मेट्रिक्स खालामो। बेनो जाबाय नोंथांमोनखौ भेरिफिकेसन खालामो। थ' बेखायनो नोंथांमोना अरिजिनेल एडमिट कार्ड लांफाथारनांगोन। बेजों लोगोसे आइडि प्रुफ जेरै पेन कार्ड आधार कार्ड ड्राइभिं लाइसेन्स एनि वान नोंथांमोना लांथारनांगोन जायखिजाया मोनसे। बेनिफ्राय फट' लांफा आरो लोगोसे नोंथांमोनखौ मा खालामगोन ना बेयाव लेफ्ट टार्म लागोन। थ' खायसे सोंदों लेफ्ट टार्म थ' नोंथांमोनखौहाय नोंथांमोनाथ' मिथिखायोना लेफ्ट टार्म इमप्रेसन होनोब्ला थ' नोंथांमोनखौ स्केन खालामगोन आरो नोंथांमोननि फिंगार प्रिन्ट लानाय जागोन। नोंथांमोनखौ अनलाइन एबा नोंथांमोनखौ कम्पिउटाराव लानाय जागोन। बेनिफ्राय फट' नोंथांमोनखौ खेबनाय जायो। दा बेनो लोगोफोर बेखौनो होनो भेरिफिकेसन एबा बाय'मेट्रिक्स। थ' बेखौ खालामबासो नोंथांमोना एग्जामाव लगइन खालामनो हागोन बा नोंथांमोना अनलाइन एग्जाम लिरनो हायो। बेयो डाइरेक्ट नेट कानेक्ट जाखायो नोंथांमोननि अपसनाव फैगोन आरो जायफ्रा बाय'मेट्रिक जाबाय नोंथांमोना जायखिजाया कम्पिउटाराव बा नोंथांमोननि सिरियाल नाम्बाराव जिरायनानै नोंथांमोना अनलाइन लगइन खालामनानै एग्जाम होनो हायो। स' बे क्लियार जाबायना लोगोफोर बे जाबाय गोदानै नङा बे सिगांनिफ्राय दंखायो नाथाय गोदानफ्रा बेखौ मिथिया। देन दानिया जों नायनोसै माखासे अफिसियेल नटिफिकेसन नायबावनोसै आरो लोगोसे नोंथांमोना जायफ्रा चेनेलाव फैनानै मोजां मोनदों लाइक खालामबानो जाबाय कमेन्ट्स खालामबानो जाबाय आरो भिडिअखौबो नोंथांमोना शेयार खालाम। दा नोंथांमोना लेटेस्ट अफिसियेल नटिफिकेसन नायनोब्ला दा बे ssc.nic.in आव फैनानै जेब्लायबो नायनो हाखायो। थ' बेखायनो सम सम नोंथांमोना लेटेस्ट निउस नायबानो जाबाय जाहाथे गोदानै अफिसियेल नटिस फैयोब्ला थ' नोंथांमोना मिथिनाय बायदि थाबैनो। दा बेखायनो गोबां कमेन्ट्स खालामदों बेनो जाबाय एग्जाम सेन्टारखौ चेन्ज खालामनो हागोन ना हाया। स' बेयाव नाय लोगोफोर नोंथांमोना जेब्ला एप्लाइ खालामदोंमोन प्रिफारेन्सखौ नोंथांमोना मेक्सिमाम गुवाहाटि होदोंमोन। दा बेखायनो ओरैबायदि जाबाय गुवाहाटियाव बांसिन केन्डिडेट जाबाय। स' बेखायनो ट्रान्सफार खालामबाय लोगोफोर नोंथांमोना जेब्लायबो बेखौ एग्जाम सेन्टार एबा सिटिखौ चेन्ज खालामनो हाया। जि फैदों बेयावनो नोंथांमोना थांनानै अनलाइन एग्जाम होनो हायो। दा कमेन्ट्सआ बेनो गोबां फैदोंमोन एग्जाम सेन्टार माबोरै चेन्ज खालामो। स' बेयाव नोंथांमोना खालामनो हाया। थ' बे माब्लाबाबो जाया। थ' जेरै फैदों नोंथांमोना बेयावनो थांनानै अनलाइन एग्जाम होनांगोन। दा बेल' मोनसे राहा लोगोफोर नोंथांमोना थांथारनांगोन बा नोंथांमोना जायखिजाया नोंनि सायाव जागोन बे थांनाय थाङैया नोंथांमोना जायखिजाया एग्जामखौ होबानो जाबाय जाहाथे नोंथांमोननि रिजाल्टआ मोजां जाना फैयो। दाथ' गोबां रेजेक्ट जाबाय थ' बेखायनो बारा केन्डिडेट जाला आरो ओरैबायदि जाखायो एसएससि जिडिआव बांसिन मालाबा समावहाय एबसेन्टबो जायो लोगोफोर। थ' बेखायनो एक्सपेक्टेड माने माखासे केन्डिडेटआ खम जायो। स' आरोबाव दानियाथ' रेजेक्ट जाबाय थ' बेखायनो केन्डिडेटआ गोबां खम जागोन आरो लोगोसे बेयाव आरो माखासे गोबां प्रसेस थाबावगोन जेरै फार्स्टआवनो रिटेन एग्जाम बिनि उनावसो फिजिकेल बिनि उनावसो मेडिकेल। स' ओरैबायदि जाहैगोन थ' बेखायनो मोनसे चान्स थानो हागौ जेब्ला गोदान अफिसियेल लेटेस्ट नटिस होयो जे जायफ्रा रेजेक्ट जादों नोंथांमोनखौ जुदि चान्स होफिनोब्ला अब्ला नोंथांमोना एग्जाम होनो हानायनि मोननोबो हानाय। स' बे क्लियार नङा नाथाय फैनोबो हानाय अफिसियेल नटिसआ। दा अफिसियेल नटिसआ मा होयो नोंथांमोना नेथ'दो। दा बेल' लोगोफोर नोंथांमोना जायखिजाया एग्जाम सेन्टारखौ चेन्ज खालामनो हाया जेरै फैदों बेयावनो थांना नोंथांमोना अनलाइन एग्जामखौ होनांगौ जागोन।
दानिया लोगोफोर जाय नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनदों शेयार खालामनो हानायसेबां जाहाथे बयबो मिथियो आरो लोगोसे जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदोंमोन नोंथांमोनाबो साबस्क्राइब खालामदो बड' जब इनफो इउटुब चेनेलाव बेबायदि SSCनि आपडेट मोनबाय थानो बेनिफ्राय आसाम पुलिस इन्डियान आर्मि गोबां आपडेट फैगासिनो दङ थ' थाबैनो एप्लाइ जासिगोन नोंथांमोना जेब्ला गोदानै भिडिअ मोनगोन अब्ला थाबैनो नुहैनाय बायदि थ' नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनाव थुनानै सेलेक्ट अल खालामना लादो जाहाथे नोंथांमोना एडभान्स नटिफिकेसन मोननाय जायो।